गासैखौबो बरायफिनबाय दिनैनि नैबे नायथुनाव जोङो गारां गोनां आरो गारां गैयै बे मोननैनि गेजेरनि फारागखौ जोङो सोलोंगोन। फैदो अब्ला जोङो थाखोखौ जागायदोनि। गारां गोनां बेखौ जों इंराजियाव भइस्ड होननानै बुङो आरो गुबुन फारसे गारां गैयैखौ जों मा होननानै बुङो भइसलेस होननानै बुङो। जोंनि नैबे भकेल कर्ड नैबे गारां बिखंबा भाइब्रेट खालामनाय आरो खालामिनि सायाव जोङो बिथा खालामनानै जोंनि बर'नि हांखोफोरनि जिथु रिंसारथि बेखौ मोननै थाखोआव जों खोख्लैनो हायो। बेनो जाहैबाय गारां गोनां आरो गारां गैयै। जेब्ला जोङो बबेबा हांखो एबा रिंसारखौ जोङो रिंसारथि बोयो अब्लानिया जेब्ला जोंना नैबे भकेल कर्डआ जेब्ला लोरो लोरो मावो भाइब्रेट खालामो अब्लानिया जों बेखौ मा होननानै बुङो गारां गोनां होननानै बुङो। बेवहाय नोंथाङा जेब्लाबो गोसोआव लाखि बेवहाय जोंनिया गारां बिखबा मावखाङो। अके अब्ला मा लिरखो आङो गारां गोनां रिंसारथिफोरा ओरैबायदि रिंसारथि जायखौ जों जेब्ला रिंसारथि बोनाय समाव नैबे भकेल कर्डआ नैबे गारां बिखबा मा जागोन बेयो मावखाङो लोरो लोरो मावखाङो। नोंथाङा बे मावखांनायखौ मोननो थाखाय बा मोनदांनो थाखाय नोंथाङा मा खालाम रिंसारथि बोनाय समाव नोंथाङा नैबे नोंथांनि आसिखौ नैबेयाव दोननानै नाय। जेरैबायदि क ख गा घा बेबायदि नोंथाङा रिंसारथि खालामबा नुनो मोनगोन खायसे खायसे हांखोफोराव बा खायसे खायसे रिंसारथिफोराव नैबेयो मावखाङा नाथाय खायसे खायसेयाव बियो जोबोद मानो लोरो लोरो बियो मावखाङो आरो जोंनि जिथु गाराङा मा जायो गिलिर जायो। अब्ला नायदो बे जाहैबाय जोंना गारां बिखबा बेयो मावखाङो नाथाय गुबुन फारसे भइसलेसआव मा जागोन नोंथाङा नैबेफोर रिंसारथिफोरखौ जेब्ला बोगोन अब्ला बेवहाय गारां बिखबा मावखाङा। बेवहाय गारां बिखबा माब्लाबो मावखांनाय नङा। अके दानिया अब्ला जोङो बेवहाय खायसे बिदिन्थिफोर लादो नोंथांमोना बे बिदिन्थिखौ नाय। गिबियावनो जाहैबाय गिबि रिंसारथि एबा गिबि हांखोआनो जाबाय प। नोंथाङा इंराजि हांखो प बिथांमोननियावबो प हांखोआ जेब्लाबो बिथांमोननिया भइसलेस जोंनियाबो भइसलेस। दा प होननानै बुंनाय लोगो लोगोनो बे पनि जिथु रिंसारथिया जोबोद रेजें जायो बेयो गिलिर जाया मानोना भइसलेसफोरा जेब्लाबो रेजें जायो आरो नैबे गारां बिखबा बेवहाय लोरो लोरो मावनाय नङा। अके नोंथाङा नायबानो जाबाय प प प होननानै बुङो अनलि नैबे खुगानि नैबे गुस्थियावल' मा जोंनि जिथु गाराङा बेनिफ्रायल' बियो सोरजि जायो। नाथाय नोंथाङा गुबुन फारसे होननानै गारां बोब्ला नोंथांनि नैबे भकेल कर्डआ नैबे गारां बिखबा मा जागोन बेयो बेबायदि लोरो लोरो मावगोन बा नै बा आरो लोगोसे बेनि गाराङा एसे गिलिर जागोन। अके गिलिर जानायनि ओंथिया जाबाय बे जाबाय भइस्ड होननानै जों बुङो। अके अब्ला नायदो गुबुन मोनसे जों बिदिन्थि लाबोनोसै नायदो ट बेबो ट। अके जेब्ला जों ट होननानै बुंगोन अब्ला नैबे भकेल कर्डआ गारां बिखबा बे लोरो लोरो मावनाय नङा अनलि मा जागोन हाथाइनि खाथियाव बे साउन्डआ ओंखारबोगोन ट। नोंथांमोना नाय ट ट ट बेखायनोथ' असमियाफोरा बेखौ मा बुङो दन्त ट होननानै बुङो। दन्तनि ओंथिया जाबाय हाथाइ। अके गुबुन फारसे नोंथाङा नैबे साउन्डफोरखौ जेब्ला रिंसार खालामगोन अब्ला नोंथांनि नैबे गारां बिखबा बेयो लोरो लोरो भाइब्रेट खालामनांगोन। जेरैबायदि नाय ड ड आरो लोगोसे गाराङा बेयो गिलिर जागोन ड ड ड बेखौ इंराजियाव बेजों फोरमायनाय जायो बे जाबाय ड। अके थिग बेबायदिनो नोंथाङा जेब्ला नैबे साउन्डखौ रिंसार खालामगोन क क बेबो रेजें जागोन बेनि गाराङा आरो लोगोसे मा जागोन बेनि नैबे गारां बिखबा बेयो लोर लोरो मावनाय नङा बेखायनो बे जागोन जोंना भइसलेस। गुबुन फारसे नोंथाङा नैबेखौ जेब्ला नोंथाङा रिंसार बोगोन अब्ला नोंथांनि नैबे गारां बिखबा लोरो लोरो मावगोन बेखायनो बेनि रिंसारथिया जागोन ग ग आरो लोगोसे बेयो गिलिर जागोन बेनि साउन्डआ। थ' थिग बेबायदिनो जोंनिया दङ बेवहाय स होननानै बुंब्ला बेयो सआ जेब्लाबो गारां गैयै बा जों बेखौ भइसलेस होननानै बुंगोन। गुबुन फारसे नोंथाङा बेखौ बोयोब्ला बे जागोन ज जागोन ज होननाय लोगो लोगोनो गारां गोनां जागोन बेयो स होननाय लोगो लोगो गारां गैया जागोन ज होननाय लोगो लोगो गारां दङ। अके थिग बेबायदिनो नोंथाङा नैबेखौ जेब्ला गारां बोगोन बा रिंसारथि बोगोन नोंथाङा अब्ला मा जागोन बेयो जों बेबायदिसो गारां बोयो
अब्ला होननाय लोगो लोगोनो नोंथांनि नैबे जेबो मावनाय जाया नाथाय गुबुन फारसे नोंथाङा नैबेखौ जेब्ला गारां बोयो नाथाय मोनसे खोथाखौ नोंथाङा गोसोआव लाखि नैबे रिंसारथिया बेयो बर'आव गैया बेखौ जों बर'आव मोननो थाङा नाथाय बेयो बबेयाव दङ नोंथांमोना निश्चय मोनथिखागौ बे साउन्ड आसलथे इंराजियाव दङ जों बेखौ नैबेजों फोरमायो अके थ' बे साउन्डआनो जाहैबाय जोंनिया इंराजियाव दङ बेखौ होननानै बुङो जेरैबायदि बिदिन्थिया जाबाय प्लेजर मेजर vision नाथाय बर'आव बेबायदि जोंना बेबायदि साउन्ड गैया जुदियाव गैयाब्लाबो आं नोंथांमोननो ज'खौ लानानै गाहायाव मोनसे फोथा होननानै बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायबाय अके दानिया गुबुन मोनसे दंथारो बेखौ जों लानोसै नोंथांमोना नैबेखौ इंराजियाव बेजों फोरमायनाय मोनगोन बेखौ फ होननानै बुङो जों नाथाय बर'आव जोंना फ होननानै थोंजों बुङो इंराजियाव मा होनना बुङो बेखौ बेबायदिसो बुङो बेखौ फ होननानै बुङा बेखौ अके बेबायदि बुङो गुबुन फारसे नोंथाङा जुदि नैबेखौ गारां बोयोब्ला अब्लानिया बेयो जोंनिया मा जागोन गारां गोनां जागोन भा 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 जेरै भीम बे जोंनिया गारां गोनां जागोन अके अब्ला बेनो जाहैबाय जोंनिया बर'आव थानाय खायसे गारां गोनां आरो गारां गैयि रिंसारफोर एबा हांखोफोर